हेलो फरायसाफोर आं दिनै बे भिडिअ सल्भ खालामगोन एक्सारसाइज 3.3 नि कुइसन नम्बर 3 खौ स' बे कुइसन नम्बर 3 आव जोंना होनाय दङ गाहायाव होनाय जेंनाफोरनि थाखाय हांखोआरि समानथाय जरादा आरो बिसोरनि मावफुंथायखौ फज'स्लाय आदबजों दिहुन स' जोंनिया मा होनना बुंदों बेवहाय गाहायाव 1 2 3 4 5 6 न बेफोर जोंनिया गासैबो मोनसे मोनफा मोनफा माने थासारि बे थासारिफोरनिफ्राय जों मा खालामनांगौनो मोनसे हांखोआरि जरा समानथाय दानांगौ आरो बे हांखोआरि जरा समानथायफोरनिफ्राय जों मा खालामनांगौ मावफुंथाय दिहुननांगौ थामहिनबा x आरो y नि जोङो मानखौ दिहुननांगौ स' दाना आं गिबियावनो बे हांखोआरि समानथाय जराखौ नैबे थासारिनिफ्राय बोरैहाय दागोन आं बेखौ एसे बानायनानै खिन्थिग्रोनोसै स' दाना नायनोसै कुइसन नम्बर 3 नि Question number 3 ni 1 बेयाव माना बुंदोंनाय मोननै अनजिमानि फारागा 26 आरो मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि थामफान बिसोरखौ दिहुन स' जों मा खालामनांगौ मोननै अनजिमा लानांगौ स' बे मोननै अनजिमानि फारागा मानो 26 जागोन स' दानाबा बे मोननै अनजिमाखौथ' जों मोनथिया मा मोननै अनजिमा स' मोनथियाब्ला जों मा लानांगौ बेखौ x आरो y जों हमनानै लाथारनांगौ स' दानाबा बेवहाय जों मा खालामगोन मावफुंथाय हमबाय मा लागोन मोननै अनजिमा हमबाय मोननै अनजिमाया x आरो y जों मा लाखो मोननै अनजिमा हमनानै लाबाय x आरो y दा मा होनना बुंदो सोंथि बायदि न सोंथि बायदि माने मा एकर्डिं टु कुइसन जों लागोन बेवहाय सोंथि बायदि माने मा एकर्डिं टु कुइसन थ' सोंथि बायदि मा होनना बुंदो मोननै अनजिमानि फारागा मोननै अनजिमानि फारागा 26 नो थामहिनबा जों मा खालामनो हायो x माइनास y इजिकेल जों मा जागोन इयाव 26 फाराग माने मा दानख' माने बे x आरो y नि फारागा जोंनिया मा जागोन 26 मा थामहिनबा x आरो y नि माइनास जों मा जागोन 26 जागोन स' फाराग माने दानख'नाय गोसोआव लाखिबानो जाबाय आरो बेहाय मा होनना बुंबावदों बेवहाय मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि थामफान आरो मा होनना बुंदों मोनसे अनजिमायानो आरो मा होनना बुंदों मोनसे अनजिमाया मोनसेनि माने थामफान जागोन हमना ला बे मोनसे अनजिमाया नैबेनि माने थामफान जागोन स' होमबा बे जुदि बिदिखै थामफान जायोब्ला जों मा खालामनांगोन हमना ला x आ मानो y नि थामफान माने मा बे y नि बियो थामफान जाना दङ अलरेडि स' थामफान जाना दङबा जोङो बे मोननैखौबो जों समान खालामनांगौबा जों मा खालामनांगोन बेवहाय जों 3 सानजाबनांगोन बेयाव जुदि जों 3 सानजाबना होयोब्ला मा जागोन बेजों समान जागोन मानो जागोन खारन नैबे x दा जोंनिया मोनसेया मादों थामफान बारा जाना दंखायो स' बे x आ थामफान बारा जाना थाखानायनि थाखाय आं मा खालामगोन बे y जों थामफानखौ सानजाबना होगोन जाहाथे x जों y जों जोंहा मा जायो समान जायो अके स' बेनो जाबाय जोंना x इक्वल टु 3y स' दानाबा जों मा खालामनो हायो नैबेखौ जोङो समानथाय नाम्बार 1 होनो हायो आरो बेखौ जों मा खालामनो हायो समानथाय नाम्बार 2 होनो हायो स' जों मा खालामनो हायो बे जों होनाय थासारिनिफ्राय नैबे थासारिनिफ्राय जों मा खालामनो हाबाय जोङो हांखोआरि समानथाय जराखौ जोङो दानो हाबाय दानियाबा जों मा खालामनांगौ बे हांखोआरि समानथाय जरानिफ्राय जों मा खालामनांगौ मावफुंथाय दिहुननांगौ स' मावफुंथायखौ जों बोरै दिहुनगोन नाय आं मा खालामगोन समानथाय नाम्बार 2 न जोंना नैयाव x नि मान ओंखारना दंखायो स' आङो 1 आव आङो x नि मानखौ फज'नांगोन स' मा खालामगोन आं बेवहाय x नि मानखौ मा खालामगोन 1 आव फज'स्लायनानै मोनो जों मा खालामगोन बे x नि मानखौ जों मा खालामगोन बेवहाय जोङो फज'स्लायनानै नायगोन स' जानोबा x माइनास y इक्वल टु माने 26 बे जाबाय जोंनिया माने समानथाय नाम्बार 1 आं दाना x निखौ मा खालामगोन 3y माइनास y इक्वल टु 26 3y निफ्राय y थाङोब्ला 2y इक्वल टु 26 अके स' मा जागोन 2y इक्वल टु 26 जाबाय स' जों मा खालामगोन y नि मान नांगौ y खौ लाखिदो बेखौ जे हरदो बे मा जागोन होनबाना 26/2 बेखौ आं जुदि दानोब्ला 2 सानजाबसे 2 2 सानजाबसे 2 आरो 2 सानजाब 3 6 थामहिनबा मा जागोन जोंना y इक्वल टु 13 y नि मानखौ जों मोनबाय मा 13 दानिया जों मा खालामगोन आरो दानिया
दानिया बे y नि मानखौ बहा फज'गोन जोङो नैयाव फज'स्लायनानै मोनो फज'स्लायनानै मोनगोन दा बहा जोंहा नैयाव फज'गोन बेहाय 2 नाम्बाराव स' 2 नाम्बाराव जोंना मा दङ x = 3y स' जोङो y नि जायगायाव जों माखौ फज'गोन 13 खौ फज'नानै होगोन स' बेवहाय जों होमब्लानो जोङो मा फुंथायखौ मोननो हागोन स' x = 3y स' जों मा खालामगोन बेवहाय 3 × y नि जायगायाव जोंना मा दङ 13 स' बेवहाय 13 सानजाबना हो 3 सानजाब 3 9 3 सानजाब 1 39 x नि मानखौ जों मा मोनखो 39 मोनबाय आरो y नि मानखौ जों मा मोनखो 13 मोनबाय स' जोंना मा जागोन बेनो जाबाय दिहुननो गोनां मावफुंथाय आरो बेहायनो जों मा जागोन बेखायनो दिहुननो गोनां माने अनजिमाफोर मानसिन मा जागोन जोंनियाव x = 39 आरो y = जोंना मा मोनखो 13 दानिया जोंनिया 2 नाम्बाराव मा दङ नाय मोननै जाफुंमा खनानि देरसिना उन्दैनिख्रुइ 18 डिग्री बांसिन जायो बिसोरखौ दिहुन स' जोंनो मा बुंदों मोननै जाफुंमा खनानि देरसिनआ उन्दैनिख्रुइ माने मोननै जाफुंमा खना नांगौ जाफुंमा खना माने मा जायो जेब्लानोखि जोङो नाय गोसोआव लाखिनोसै नाय हमना ला x आ मोनसे खना आरो y आ मोनसे खना बे मोननै खनाया जुदि दाजाबनानै जुदि 180 डिग्री मोनोब्ला बेखौ जों मा बुङो बेखौ जोङो जाफुंमा खना होननानै जों मा बुंनाय जागोन बेखौ जों मा बुंगोन जाफुंमा खना होननानै बुंनाय जागोन अके मा जागोन बेयो जाफुंमा खना जागोन अब्ला स' बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय अब्ला बेवहाय जों मा लिरगोन कुइसन नाम्बार रमान 2 आव स' बेवहाय जों लिरगोन मा सलुसन लिरनो हायो थाबनो मानाय मोननै जाफुंमा खनानि देरसिना हमबाय मोननै माने जाफुंमा खनाफोरा मा जागोन ना x आरो y मा जागोन जोंना x आरो y लाबाय सोंथि बायदि मा जागोन जोंना x + y जोंना मा जानांगौ 180 डिग्री जाथारनांगौ अब्ला बेखौ जों मावगोन जाफुंमा खना होनना बुंनाय जागोन बे मोननैखौ जों मावगोन जाफुंमा खना होनना बुंनाय जागोन आरो जोंनि बे मा होनना बुंदों मोननै जाफुंमा खनानि देरसिना उन्दैनिख्रुइ 18 डिग्री बांसिन जायो माने देरसिन माने मा हमना ला जों x खौ देरसिन लादों जोंना गिबिखौ जों मा लागोन देरसिन लागोन बे उन्दैखौ जों मा लागोन उन्दैसिन लागोन स' जों अब्ला जों मा जागोन देरसिना उन्दैनिख्रुइ जोंना बेसेबां बारा जायोनो 18 डिग्री बांसिन जायो थामहिनबा बे x आ y निख्रुइ मा दङ 18 डिग्री बांसिन जानानै दंखायो अब्ला जोङो y खौ x जों समान खालामनांगौब्ला आं मा खालामगोन आङो 18 डिग्रीखौ आङो प्लास खालामनानै होनांगोन स' बेखौ गोसोआव लाखिबानो जों बेयाव मा 18 डिग्री बांसिन होनना बुंदों ना स' उन्दैनिख्रुइ 18 डिग्री बांसिन होनना बुङोब्ला जों जेब्लाबो दाजाबना होनांगोन अके स' 3 फान होनना बुङोब्ला जोङो 3 जों सानजाबनांगोन बा 4 फान होनना बुङोब्ला जोङो 4 जों सानजाबनांगोन थामहिनबा फान होननाय सोदोब थायोब्ला जोङो सानजाबनांगौ आरो बांसिन होननाय सोदोब थायोब्ला जोङो दाजाबनांगौ आरो जुदि फाराग होनना बुङोब्ला जोङो सोदोबा जुदि फाराग थायोब्ला बेखौ जों मा खालामनांगौ दानख'नांगौ अके स' दानाबा बेवहाय जाहाथे जोंनिया बेयाव मानो बुंदों डिग्री बांसिन 18 डिग्री बांसिन होनना बुंदो माबे x आ लायनो y निख्रुइ 18 डिग्री बांसिन दंखायोनो अब्ला आङो x जों y खौ समान खालामनांगौब्ला आङो 18 डिग्रीखौ y जों दाजाबनांगोन अब्ला जोंना मा जागोन नैबे x जों बियो समान जागोन स' बिदिनो मा जागोन समान जाबाय स' आं बेखौ मा खालामनोसै समानथाय नाम्बार 1 होनानै ला बेखौ जोङो मा समानथाय नाम्बार 2 होनानै ला बेनिफ्राय जों मा खालामगोन थिग बिदिनो बेयाव एखे जोङो मा खालामगोन x नि मानखौ मानो सेयाव फज'स्लायनानै मोनो जोबोद गोरलै टेनसन लानाङा बेखौनाय जोंना मा जागोन x + y = जोंनिया मा दङ 180 डिग्री जोंनि बे मा दङ x नि मानाव जोंना मा y + y 18 डिग्री x नि जों मा लिरनांगोन y + 18 डिग्री + y = 180 डिग्री आरो बेवहायनो मा जागोन एबार y खौ y दाजाबना 2y जागोन = 180
डिग्री माइनास मा जागोन जोंना बेयो 18 डिग्री बेखौ जों मा खालामनाय जेनेबा 180 निफ्राय जों मा खालाम 80 माइनास खालामनानै इथिं 1 थांबाय 10 जाबाय 10 निफ्राय 9 थांबा 2 थाबाय इथिं 7 थांबाय 7 निफ्राय 1 थांबा 6 62 बा जों मा जागोन 162 डिग्री जागोन बियो y इज इक्वल टु मा जागोन बेवहाय 162 डिग्री बे बिदिनो 2 आ गाहायाव फैगोन ने गाहायाव बे 2 खौ जों सानजाबना y जों 2 जों सानजाबनाय दंमोन बे सानजाबनाया जुदि समानसिनि उनथिंजे फैब्ला बे मा जायो राननाय जाफैयो स' बे मा जाखो 162 नि राननाय जाफैबाय गाहायाव स' दाना बेखौ जों दाननो हायो 2 सानजाबसे 2 सानजाब 8 16 आरो 2 सानजाबसे 2 स' जों मा मोनखो y इज इक्वल टु 81 मोनबाय y खौ जों मा मोनखोनो 81 डिग्री मोनबाय आरो एबार मा खालामगोन याव दानिया बुलानायो आरो बुलानायो दानिया y नि मानखौ जों माव फज'गोन y नि मानखौ जोङो फज'गोन नैबे समानथाय नाम्बार 2 आव बेवहाय फज'नो हागोन अब्लाना जोंना y नि मानखौ 2 आव फज'स्लायनानै मोनो फज'स्लायनानै जोङो y नि जोंनिया माला जोङो मा x इज इक्वल टु y प्लस 18 डिग्री x इज इक्वल टु y नि माना जोंना दङ मा 81 प्लस 18 डिग्री x इज इक्वल टु जों मा जागोन बेवहाय 81 आरो 18 डिग्री खालामना हो 9 जागोन बेवहाय 99 डिग्री स' जों मा जागोन 99 डिग्री जागोन जोंना x नि मानखौ जों मा मोनखो 99 डिग्री मोनबाय आरो y नि मानखौ जों मा मोनखो 81 डिग्री मोनबाय दानिया बेयो जोंनिया थार नंगौना नङा थामहिनबा बे x आरो y खौ दाजाबनानै जोङो मा 180 मोनगोन ना मोनाखै जों बेवहाय नाय अब्लाना बेखौ जों मा एन्सारा थार नंगौना नङा बेखौ जों नायनो हायो स' एन्साराथ' बेवहायनो ओंखारबाय जोंनिया थेवब्लाबो जोङो नायनि जे एन्सारा थार नंगौना नङा आनजादाव जुदि माब्लाबा मोनसे बिदि फैयोब्ला नोंसोरो एन्सारा थार जागोन ना जायाखै राइट जागोन जायाखै बेखौ जों नायनो थाखाय बेखौ जों खामानिखौ मावनो हायो स' माना बुंदों x प्लास y इज इक्वल टु मानो जोंनिया 180 डिग्री जानांगौ अब्ला जोंनिया मा जायोनो बे जोंनिया मोनसे मा जायो नैबे मोननै दाजाबगासे जोंनिया मा जायो जाफुं मा जायो खनाया अके अब्ला जोंनिया मा जागोन जाफुं मा जानांगोन जोंनिया मा जानांगोन बे मोननै दाजाबगासेया 180 जानांगोन स' दाना x नि माना जोंनिया दङ मा 99 प्लास y नि माना जोंनिया दङ मा 81 डिग्री इथिं मा जानांगौ 180 डिग्री मोननांगौ जों स' दाना 9 आरो 1 निया 9 आरो 1 प्लास खालामबा 10 नि जोंनिया मा जागोन 0 आखरबाय 1 8 जों 9 जों जोंनिया मा जागोन याव 17 18 थामहिनबा 180 डिग्री जायो बेवहायबो स' 180 डिग्री जायो थामहिनबा बिदिनो माजों समान जादों स' बे जाबाय मा भेरिफाइड जाबाय बियो स' बिदिनो माजों थार जादों एन्सारा राइट जादों स' एन्सारा जोंना मा जादों 99 जादों x आरो y आ 81 जादों स' बे जाबाय राइट एन्सार स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 2 नि एन्सार